खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। गवालपारायाव मैदेरनि गाग्लोबनायजों 7 सुबुंनि जिउ खहा आरो सानैया गाज्रियैनो जोखोम। आसामनि दाब दाब जायगाफोराव मैदेरनि उदखार खालामनाया थाद'नायनि मुं लायाखै। न' बां सिलिंखार खालामनाय, माइ आबाद जानाय आरो सुबुंनि सायाव गाग्लोबनाय जाथायफोरा रायजोआव जाबाय थादों। फिन मैदेरनि गाग्लोबनायजों 7 सुबुंनि जिउ खहा जादों, जेराव सासे उन्दै गथ'साबो दंमोन आरो सानैया गोब्राब जोखोम जादों। जिउ गोमानाय 7नि मुङा फारियै जयबर आली 38 बोसोर बैसोनि, रामानि राभा 29 बोसोर बैसोनि आरो बिथांनिनो 17 दाननि फिसाजो जेनिसा राभा। गुबुन फारसेथिं रामानि राभानिनो बिसि मनिसा राभा आरो बिथांनिनो 5 बोसोरनि फिसाज्ला धनुष राभाया गाज्रियैनो जोखोम जादों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला जेनिसा राभानि नखरनिया बेटारि रिक्सानि गेजेरजों लोखिपुरनिफ्राय दुधनै फारसे थांगासिनो दंमोन आरो जयबर आलीया गुवाहाटि फारसे साखा खब्रै गारिजों थांगासिनो दंमोन। बेयावनो गवालपारानि आगिया लामानि सिगिरि सालपारायाव मैदेर फालोआ लामा बारस'नो ओंखारबोनायावनो बेटारि रिक्सा आरो साखा खब्रै गारिनि सायाव गाग्लोबदों। जाय जाथायाव जयबर आली, रामानि राभा आरो जेनिसा राभाया जिउ खोमानो गोनां जादों। बिथांमोननि अनगायैबो मैदेरनि गाग्लोबनायजों गोब्राब जोखोम जानाय बिमा आरो फिसाज्लाखौ लखिपुरनिनो देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। चिरां जिल्ला बिजनियाव फुड एन्ड साप्लाइनि गोदान मावख'आव बर' आरो इंराजि रावजों बेनार थानायखौ आसुआ हेंथा खालामनानै बेनारखौ बोख्लायनायनि उनाव बनसुनि फिनजाथाय। बर' रावजों बेनाराव लिरनाय गैयैनि थाखाय क'क्राझारनि एग्जिकिउटिभ इन्जिनियार इरिगेसन बिफाननि मावख'नि बेनारखौ गुफुर गाबजों खोमोरनानै होदों बनसुआ। बर' रावजों बेनाराव लिरनाय गैयैखौ खोमोरनायनि सायाव बनसुनिफ्राय बुंथिदों दि बिटिआरनि जिल्लाफोरनि गोबां जायगाफोरावनो बर' रावजों बेनार लिरनाय थाया, खालि असमिया आरो इंराजि रावजोंल' लिरनाय थायो। जायनाखि बर' रावा 8थि फारियाव जायगा मोननाय राव, बेनिखायनो बिटिआरआव बर' रावा गुबै जायगा मोननो नांगौ, नाथाय सोरखारि आरो सोरखारि नङै मावख'फोरनि अनगायैबो गला बेफोरावबो खालि इंराजि आरो असमिया रावजोंल' बेनाराव लिरनाय थायो होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावदि बिटिआरनि जिल्ला अदालगुरि, बाक्सा, चिरां बायदिफोराव खालि इंराजि आरो असमिया रावजोंल' बेनार लिरनाय जायो, नाथाय बिटिआरनि गुबै जायगा क'क्राझारावबो बर' रावजों बेनार लिरनाय थाया होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो क'क्राझार एग्जिकिउटिभ इन्जिनियार इरिगेसन बिफान मावख'नि बे बेनाराव खालि असमिया रावजोंल' लिरनाय दंमोन, इंराजि हांखोजोंबो लिरनाय गैयामोन, बेनिखायनो बनसुनिफ्राय बे बेनारखौ खोमोरनानै होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बिटिआरआव थानाय गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै मावख'फोरजों लोगोसे फसंथान आरो गलाफोराव बर' रावजों लिरनाय थाथारनो नांगोन, नङाब्ला 10 एबा 15 जानुवारिनि गेजेराव बेफोर मावख' एबा गलाखौ बन्द' खालामनो गोनां जागोन। दा जागायजेननायसो होननानै बुंथियो बिथांमोनहा। आरो असमिया आरो इंराजि रावजों लिरनायाव जेबो जेंना गैया, नाथाय बर' रावनि थाखाय गोबां सोमावसारनो गोनां जादों, जेराव 5,000-6,000 सुबुंफोरा मुंख्लं जानो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बेनिखायनो बर' रावा थाथारनो नांगोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा। बाक्सानि आथियाबारि बिद्या मन्दिर गोजौसिन गेजेर फरायसालियाव फरायसानि आब्रुथि गैयैनि थाखाय गोबां भुगिनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों फरायसालिनि फोरोंगिरिया। फोरोंगिरिखौ आइ लाभ इउ होननानै जंखायनायजों लोगोसे गोजाननिफ्राय खुदुम हरनाय आरो बेनि अनगायैबो दुथां फरायसाफोरनि इनाय आखुनि बोलि जानो गोनां जादों आइजो फोरोंगिरिया होननानै फोरमायथिदों। फोरमायथिनाय बायदिब्ला HS फाइनाल इयार होनो गोनां बेट्सनि थाखाय फोरोंगिरिफ्रा गोबां भुगिनो गोनां जादों। थाखो खथायाव गाज्रि आखु दिन्थिनायनि अनगायैबो बायजोआवबो गाज्रि थासारि खालामनो नाजायो होननानै फोरमायथिदों फोरोंगिरिया। थांनाय दान मोनब्रै सिगांबो फोरोंगिरिफोर आरो फरायसाफोरनि गेजेराव जाथाय जानानै थांदोंमोन, नाथाय फरायसाफोरखौ निमाहा होनाय जादोंमोन, नाथाय फिन जाथाय जाबावबाय होननानै फोरमायथिदों सासे फोरोंगिरिया। फोरोंगिरिया फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिथाङा बेयाव थानो रैखाथि मोना, बेनिखायनो बिथाङा रङियानिफ्रायनो सानफ्रोमबो थांलाय फैलाय खालामो। जाथाय जानाय सानखालिनि सायावबो फोरोंगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला फरायसालियाव हाबफैनायाव थाखो खथानि बाहेरायावनो माखासे दुथां फरायसाफोरा जिरायनानै दंमोन, जेराव बिथांखौ अदेबानि फोरोंगिरिखौ नायहरनानै गोबारै मिनिग्लाबदों आरो आइ लाभ इउ बुङै बुङै गोजाननिफ्रायनो खुदुम हरदों। फरायसाफोरनि बेबायदि आखुथायखौ नुनानै फरायसाफोरखौ थाखो खथायाव लांनाय जादोंमोन, नाथाय बेयावबो फरायसाफोरा आखाइ खबै खबै बांसिन गाज्रि थासारि खालामदों होननानै फोरमायथिदों।
बिथाङा फोरमायथिबावदों दि गुबुन सानफोरावबो थाखो खथानि सिङावबो फोरोंफुबाय थानाय समावनो बेफोरबायदिनो खालामो माब्लाबा आखाइ खबो माब्लाबा डेस्कआवनो गाखोनानै क्लास खालामला होनानै फोरोंगिरिखौ थिनहरो सिगांनि समाव गुबुन बेट्सनि फरायसाफोरजों बेबायदि माब्लाबाबो जायाखैमोन होननानै फोरमायथिदों फोरोंगिरिया आरो बेयाव रैखाथि मोनदाङैनि थाखायनो रङिया फारसे थांनो हास्थायनायखौबो फोरमायथिदों बेराफारसेथिं बायगर आखुनि फरायसाफोरनि गेंनि हेंथायै कलेजनि गोरायुङा जे राहा लानांगौ लाबाय गेंनि हेंथायै एफआइआर होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो जाहाथे माहारियारि फरायसा आफादाबो बेनि सायाव नोजोर होयो बेनि थाखायबो खावलायो फोरोंगिरिया खामानियाव फैयैनि थाखाय मालिकआ बुयै बुयै बुथारदों सासे खामानि मावग्राखौ बे जाथाया काछारनि उदारबान पानग्रामाव जादों बुथारजानाय सुबुंनि मुङा हिरा बौरी रिपर्टनि बादिब्ला हिरा बौरीया डाम्पार बिगोमा तमिस उद्दिननि डाम्पाराव खामानि मावोमोन नाथाय सानथाम खामानियाव फैयाखैमोन हिरा बौरीया खामानियाव सानथाम फैयैनि थाखायनो तमिस उद्दिना रागा जोंनानै हिरा बौरीनि न'आव थांदोंमोन आरो हिरा बौरीनि गोदोनायाव गामसा फाननानै गावनि न'सिम बुद्रुनानै लाबोदोंमोन तमिस उद्दिना बेनि उनाव गावनि न'आवनो मोनसे खथायाव दरजा मारिथेनानै गाज्रि गाग्लोबदोंमोन जायजों जिउ खोमानो गोनां जादों हिरा बौरीया खामानियाव फैयैखौ लानानैनो हिरा बौरीखौ बेबायदि इनाय बुथारनायखौ लानानै खाथि खालानि रायजो राजाफोराबो तमिस उद्दिननि न'आव गाग्लोबफिनदोंमोन जायजों थासारिया दुंहाव जादों आसाम सोरखाराव दा रांनि आंखाल जादों बेनिखायनो दा बिटिसिआव एसअपिडिनि रांखौ आसाम सोरखारा हरनो हाथ'वाखै बे बिबुंथिखौ होदों इएम अरूप कुमार देआ बिथाङा फोरमायथिदों दि COVID-19 जानायनि थाखाय हादरावनो रांनि आंखाल जादोंमोन आसाम सोरखारनि आखायावबो दा रां गैया जायनि थाखाय गिबि मन्थ्रि बिथाङा दाहार लानानैसो गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ होगासिनो दं आरो आसाम सोरखाराव रां गैयैनि थाखायनो बिटिसिनि एसअपिडिनि रांखौ आसाम सोरखारा हरनो हायाखै नाथाय थांनाय बोसोराव जुन जुलाइ दानावनो एसअपिडिनि रांखौ मोननो हादोंमोन नाथाय दा आसाम सोरखारनाव रांनि आंखाल जादों आरो रेभिनिउआबो खम जादों अब्लाबो बिटिसिआव प्रजेक्टआ मोजाङैनो सोलिगासिनो दं आसाम सोरखारनिफ्राय रां मोनब्लानो रांखौ राननानै होगोन होननानै बुंथियो इएम अरूप कुमार देआ लोगोसे बुंथिबावोदि दालां आरो लामा बानायबाल' जौगानाय जाया बिटिआर सोरखारा 2 बोसोराव मोजाङैनो सोरखारखौ सालायदों जेरै हा मेला खुंदों जायनि गेजेरजों हा पाट्टा गैजायैफोरनो हानि पाट्टा होनाय जादों बेनि अनगायैबो आइएसपिएल खुंदों जायखौ आसाम सोरखाराबो खुंनो हायाखै होननानै बुंथियो अरूप कुमार देआ बिटिआर गोरोबथाया 3 बोसोर आबुं जानो थाखाय गेजेराव माखासे सानल'सै बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ गोख्रैथिजों मावफुंनानै होनो थाखाय बिटिआरनि सागानगिरिफोरा गोदान दिल्लीयाव थांदों बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर'जों लोगोसे डिपुटि सिइएम गबिन्द बसुमतारी इएम बिआर फेरेंगा एमएलए लरेन्स इस्लारि एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथांमोनजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्रा गोदान दिल्लीयाव इउनियन हम सेक्रेटारि आइएस अजय कुमार भाल्ला आरो नर्थ इस्टनि एडिशनेल सेक्रेटारि पियुष गोयल बिथांखौ लोगो हमहैदों जेराव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनानै होनो थाखाय सावरायहैदों आरो माखासे दफाखौ मावफुंनानै होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो इउनियन हम सेक्रेटारि आइएस अजय कुमार भाल्ला बिथांनो लाइजाम गथायदों बिटिआर गोरोबथानि दफाफोर जायखौ थाबैनो मावफुंनानै होनो थाखाय एबसुनिफ्राय लाइजाम गथायदों बेफोर दफाफोरा जाहैबाय सेथियाव सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' आरो ट्राइबेलफोरनि गामिखौ बिटिआरआव सोनाय नैथियाव दङ कार्बि आंलं आरो डिमा हासावआव थानाय बड' कचारिफोरनो एसटि हिल्स स्टेटास होनाय थामथियाव दङ आर्टिकल 280 खौ एमेन्डमेन्ट खालामनाय ब्रैथियाव दङ सिएपिएफ आर्मि आरो आसाम पुलिसाव डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ड्राइभ खालामनायाव स्पेसियेल कनसिडारेशन एबा माखासे रेहाय होनानै बर' लाइमोनफोरखौ थिसननाय बाथियाव दङ थालांनाय एनडिएबिफोरनो रिहेबिलिटेसन होनाय मुंख्लं न'खरनो एक्स ग्रेसिया होनाय केस बोखारनाय रन्जन दैमारिजों लोगोसे आरो सा 70 जोबथेसालियाव थानाय एनडिएबि केडारफोरखौ उदां खालामनाय आरो बेनि अनगायैबो माखासे दाबिखौ लानानै लाइजाम गथायदों एबसुनिफ्राय रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेला नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव सिगां साहाजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि जानाय जेरै चाउमिन बायदि बायदिखौ मोननो हानाय जायोमोन नाथाय बाजै हटेलाव ओंखामनिबो राहा खालामनानै होसिगोन ओंखामनि थाखाय बाजै हटेलाव 2 थालायाव बेखेवनानै होनाय जाबाय रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव नोंथांमोनहा दिनैनिफ्राय ओंखामबो मोननो हासिगोन बाजै हटेलाव नोंथांमोनहा बर'नि जानाय लोंनाय आदारफोरखौ मोननो हागोन लोगोसे सोरबाफोर मेल मिटिं नङाब्ला जोनोम साननि पार्टी आरो जायखिजाया हाबाफारि लानो गोसोबा बुकिं खालामनो हागोन बुकिंनि थाखाय 9957514215
बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो बुकिं खालामहरनो हागोन। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।